बबेबा बुस्थुखौ जोङो बेसेन गोसा सानोब्ला ओमफ्राय जोंजोंहाय अरायथा थाबाय थाजानो लुबैयोब्ला बे बुस्थुखौ रैखाथि होनो थाखाय गोहो आरो बोलो बाहायनोबो रेडि जानांगोन। नङाब्ला सोरबाया खावजानाय बुस्थुब्ला खावनानै लांगोन, खावजायै बुस्थुब्ला गादबनानै बेखौ सोलायगोन, रिप्लेस खालामगोन। ब्रिटिशफोरा इन्डियायाव फैदोंमोन मानोना इन्डियाया जोबोर सम्पदजों बुंफबनाय मोनसे हादोरमोन। बेनिखायनो बिसोरो गोबाव बोसोर बेखौ सासन खालामदों आरो सासन खालामनो लुबैबावदोंमोन। गासैबो मोजां बुस्थुखौ नोजोर होयो, गावनि खालामनो लुबैयो। बेनिखायनो जोंबो गावनि बुस्थुखौ जाहाथे मालायफोरा मोनलाङा एबा रिप्लेस खालामा, बेनि थाखाय गोहो आरो बोलो बाहायनो रेडि जानांगौ। जोंनि बर' हारिखौहाय जों दिनै बबे लेभेलाव दं बेसिम लाबोनो थाखाय गोबां जुजिनांदों आरो बे जुजिनायाव गोबां मानसिफोर जिउ गोमानांदों। बे सेक्रिफाइसखौ जों मालाबाबो बावनो नाङा। बिसोरनि सेक्रिफाइसआ जोंखौ थुलुंगासो होनांगौ, गोग्गानाय लाबोनांगौ। ओमफ्राय जोंबो जे जोंनि सम्पद दङ बेफोरखौ रैखाथि होनो थाखाय रेडि जानांगौ, जानजि खाफ्रानां थानांगौ। ओमफ्राय गोसोआव लाखि, ए कान्ट्रि इज डिस्ट्रयड नट फ्रम विदाउट बाट फ्रम विदिन।